बयनिसिमबो मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। दा जोंहा देग्लाय खुंगा 32थि गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जे बोसोरारि जथुमा बेखौ जोंनि नैबे सराइबिल प्राइमारि बर' साहित्य सभानि सिङावनो नैबे जोंनि सराइबिल बाजारनि लांगाना फिल्डआवनो देग्लाय फैगौ नै 6 आरो 7 साननैनि हाबाफारि लानानै बावहाय जे मोनसे जथुम्माखौ जों खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। आरो बेवहाय दुलाराय जोंनि बे खासियाबारि सराइबिल आरो रायमना बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायहरदों जाहाथे बयबो गाजा गोमजायै बे साननैनि मेहेरगोनां हाबाफारियाव फैनानै जोंनि खुंनो लानाय जे बोसोरारि जथुम्माखौ जाफुंसार होयो। आं बेनिखायनो जोंनि बे ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायहरो जाहाथे नोंथांमोना फैनानै जथुम्मानि थांखिखौ जाफुंसार होफैगोन। गाहाय आलासि महरै जोंहा जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि सार फैगोन आरो जोंहा लेंहरजानाय माननि आलासि सारमोन फैबावगोन। बेखौ जोंहा जिल्लानि मानगोनां जोंनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोनहा माने माखासे आलासिफोरखौ थि खालामदों। बेवहाय आङो रायजो राजाफोरखौ बिथांमोननि माखासे बेसेन गोसा बिबुंथिखौ खोनासंफैनो थाखाय आङो जोंनि बे ओनसोलनि गुबुन गुबुन गामिनि गामि गोराजों लोगोसे बिथांमोननि गामिनि सोद्रोमाफोरखौ नुजाफैनो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय। फैगौ जोंनि जानो गोनां 32थि बोसोरारि जथुम्मायाव 6 थारिखआव जोंहा डेलिगेट सिटिं दङ मोनाबिलियाव डेलिगेट जिरायगोन। गोबां जोंनि बे ओनसोलनि गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय सोलोंथाइनि फारसे माखासे जेंना जेंसिफोर दङ बेफोरखौ डेलिगेटआव सावरायनाय जागोन। ओमफ्राय बिनि अखानायै 7 थारिखआव जोंहा फुङाव फिरफिला उरायहोनाय जागोन। बिनि उनाव जोङो गेवलां मेलखौ लानाय जादों। दा गेवलां मेलानि टाइमखौ जोङो माबानिफ्राय 12थासोनिफ्रायनो आङो माने जोंनि माबानिफ्राय खुंफुं आफादनिफ्राय रायजो राजा बिथांमोनखौ खावलायहरदों 1 बाजिनिफ्राय जोंहा गेवलां मेलनि हाबाफारिया जागायगोन आरो।